Hello everyone, good evening लोगोफोर. टिउसनाव दोनलांफैदों आरोना आङो गथ'खौ. नै लामा बानायदों आरोना लोगोफोर जोंनिया. अन्थाइ बाला हा खोदों ओमफ्राय गारि लाबोजाया नालाय लोगोफोर. ओंखायनो आङो जों थाबायनानै फैबाय आरोना लोगोफोर थांगासिनो. बाथाबारियाव आरोना लोगोफोर. फिसाला उन्दैनि ओमफ्राय फिसाला गेदेरखौ आङो थिनहरबाय आरोना बेखौबो हारसिं. बेना 3थानिफ्रायनो थाबायनानै थांबाय बिबो बिनिया ओरै स्कुलसिं ओमफ्राय जोंनिया ओरै बाथाबारि. बिना फिसाला उन्दैना 4थानिफ्राय आरोना लोगोफोर. नायदो लोगोफोर. लामाया जोंना लोगोफोर. लामायाबो अरबाय आरोना लोगोफोर. सिगाङाव एसे फिसामोन दा गुवार जाबाय जानाया बावाखै नै बिराद ब्लां ब्लां मोजां जाबाय आरोना. ओमफ्राय फिसालाया सिगां थाबायगासिनो. सान्दुंआबो ओरैबायदि गोसाना लोगोफोर दिनै बिराद सान्दुं गोसा. फिसालाया थाबायगासिनो. साथा लाबोदो दासो. हेल' नैबे जोंमा स्कुल लोगोफोर. जोंमा स्कुल नै बिल्डिं जाजोबथारबाय जोंमा स्कुला. सिगाङाव बिल्डिङा गैयामोन आरोना. आयौ गरमथारहाय. नै लोगोफोर नै गेटआ जोंमा स्कुलनि गेटआ. थांबाय थानोसै लोगोफोर. आं नेबाय था. नोंखौ दोननानै फैफिनगोन आं. बिराद गरम मोनबाय लोगोफोर. नैबे ससेनिफ्राय जाथ'वाखै आरोना लोगोफोर लामाया. नै जायाखै बियो ससेया दासो बानायगासिनो. आयु हाद्रिया सर हाद्रिया लोगोफोर नायदो. बे ससेया जाथ'वाखै आरोना दाबो. थ' माबा थाबायदो. आयु दादो मोफौआ सर हाद्रिया. लोगोफोर टिउसन लानाय जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर. नै बेयावनो लायो. बै सिङावनो नै बेयाव लायो आरोना. ओमफ्राय बिराद गरम मोनबाय. बोथोरा गरमथार. सान्दुंआबो दाबो दोमैया. थांफिनसै लोगोफोर आङो दाना. फैनायावथ' फैबाय फिसाजों ज'. एबार हारसिं थांफिननोसो बालायबावो आरोना लोगोफोर. हारसिं लामा थाबायलांनांगौ आरो सान्दुं गोसायाव. ओमफ्राय थाबायबाय थानाय जालाना दानाथ'. ओमफ्राय बोरैबा आख' फाख' मोनलायो आरोना लोगोफोर हारसिं थाबायनो. थांसै आङो थाबायलांसै. लोगोफोर नै फिरफिलि गाखोबाय आरोना आङो. फिरफिलि खालि मोननायखाय गाखोनो माबाबाय आरोना लोगोफोर. फैसाबो लाबोबावाखै आङो. ससे गाखोना फैखाबाय बे ससेनिफ्राय खालि मोननायखाय. सान्दुं गोसाखाय थाबायनो बाबाय आरोना लोगोफोर. मोनबाय दे राखी राखी. जे रास्ता बेया ना गाड़ी उलो आना जाए तार कारणे खোजकाढ़ी टिप्सनत थोबा गिसं पैसा आना नाय. जाहाथे नोंहा मोनफैबाय लोगोफोर. नै लामाया अयथासार गाज्रि जानानै दं. गारि दिहुनजाया. नायदो अबस्था गैयि जानानै दं. नायदो लोगोफोर गारि सालायनो हानाय अबस्था गैया आरोना लामायानो. थांबाय थानोसै. नै मावगासिनो फेनलागासिनो आरोना. फेनलाबाबो मोजां जायाखै फेनलायाखै लोगोफोर. सफैबाय नै
लोगोफोर बे लामाया एबारसो फार्स्ट टाइम सरकारनिफ्राय सेंसन जानानै फैदों आरोना अन्थाइ बाला खोनाया सिगाङाव मोनफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम नै मोजां जाबाय बै फारसेथिंबो लामा दं नालाय बिथिंजायबो खोखांबाय सरकारनिफ्राय फार्स्ट टाइम मोनदों आरोना लोगोफोर बे लामाखौ सिगाङाव जोङो रायजोयैनो फैसा खाङै खाङैसो खोबाय थायोमोन आरो लोगोफोर अन्थाइ बालाखौ एबारहाय सरकारनि मोननानै मोजांसिन जाबाय गोजौसिन मोजां रोजा खोखाबाय आरोना लोगोफोर रोजा खोदों सफैबाय एबार थांफिननोसो लोगोफोर आरो लायबावनांगौआसो जादों एबार फैसा लानानै थांनांसिगोन लोगोफोर बै सरकनिफ्राय फिरफिलि गाखोना ससे फैसा लानाया फिरफिलि ओरैनो फैसा होआमाया गाखोबोबाय ससे लोगोफोर टाइमा माबा आधा घन्टा जाखाबायानो 4टानिफ्रायमोन नालाय नै न'आव सफैनो 4:30 जाखाबाय आरो आङो आधा 45 मिनिटसो थाना आरो थांफिननांगोन आरोना लोगोफोर